जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जेला बिपिएफआ सरकार दायो पिसिडिआरआ 7 जनल' मोनो अब्ला खौसेथिनि बाथ्राखौ बै माहारि आफादनि दैदेनगिरिफ्रा बुङा। जेला इउपिपिएलखौ होसो होसो बिपिएफआ बुयो अब्ला बै माहारि आफादफ्रा खौसेथिनि बाथ्राखौ बुङा। जेब्ला इउपिपिएलनि मानसिखौ सोरबा सुयो दानो न' बां बुसिनानै होयो अब्ला बै माहारि आफादनि दैदेनगिरिफ्रा खौसेथिनि बाथ्रा जास्टिसनि न्यायनि बाथ्राखौ बुङा। दा बेनो हारिनि बयनिख्रुइबो दुखुनांथाव थासारिसिन। आरो आं दिनै बुंनांगोन जे थांनाय 19 बोसोराव 20 बोसोराव आं नुबोबाय बर'नि मेलेमजिबिफोरनि गेजेरावबो माखासेया जोबोद गोनो गोथो थायो। स्ट्रेट फरवार्ड सिन्था खालामग्रा मानसिनि जोबोद अभाब। नंखायनो दिनै हारिया जेरैबायदि जौगानांगौ बेबायदि जौगायाखै। हारि मोनसेखौ जौगाहोनांगौब्ला स्ट्रेट फरवार्ड सिन्था खालामग्रा माखासे मानसि थानांगोन। थोंजोङै सिन्था खालामग्रा। गोनो गोथो सिन्था खालामबाय थायोबा हारिया जानाय नङा। मोजांखौ मोजां गाज्रिखौ गाज्रि। जाय गाज्रि बेखौ 100 जना बुंबाबो बे गाज्रि सासेयाबाबो गसंनांगोन। आरो जाय मोजां बेखौ नोङो सासेया बुंबाबो 100 जना गाज्रि होनबाबो फोथायनो नाङा। मोजाङा मोजां। दा नंखायनो राजखान्थिया बेसे गोबाव थागोन मिथिया। राजखान्थियाव आङो बेसे गोबाव खामानि मावनो हागोन बेखौ मिथिया। नाथाय हारियाव जि गाज्रि बेखौ खुनु दिन हारियाव जानो होआ। बेखौ जेरैखि जाया बोखारनांगोन। आरो आं दिनै स्पष्ट बुङो खमसे खम जोंनि सरकारा जिखिदिन थायो सोरबाफोर जुवा गेलेग्रा समाजाव नांलाय खमलाय खालामनो नागिरग्रा गाज्रि खामानि मावनो नागिरग्रा मानसिफ्रा सिदा जाखादो। नङाबा खिन्थु जेलाव थांनांगोन। जथेस्थ सैज्य खालामबोबाय जोङो थांनाय 19 बोसोराव। गावनि बिदा फंबायफोरजोंनो होसो होसो बुलायलायनाय। कख्लाबारि समस्यायावबो इलेक्शननि बे 6 मासाव बेसेबां दादागिरि खालामखो बिपिएफनि मानसिफ्रा। मा दरकार दङ बेफोर दादागिरि खालामनो थाखाय? गंफा गंनै सिलाय गोबायफोर दंबायबायो खोमा बेखौ लानानैनो दादागिरि। दा सोरनियावबा जुदि सिलाय गोबायफोर दंबायबायोबा थाबैनो पुलिसनो होखादों आं बुंखाबाय। आरो जुदि सोरबा सिलाय गोबायफोर बरनबायोबा दादागिरिखौ खालामबायबायोबा खिन्थु जेलाव थांनांगोन। रावखौबो रेहाय होनाय नङा। मानोना नैबे समा हारि दानायनि सम। बे समा माहारि जौगानांगौनि सम। बे समा जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ अननांगौनि सम। आरो साफ्रोमबो जोंनि बर' फिसाफ्रा गोग्गो संसार जानो हानायनि थासारि फैनांगोन। सरकाराव दिनै थाखा गरसेबो दोनलाङाखै। 2300 कौटि रां दाहार खालामनानै गालांदों लाइबिलिटिस हाग्रामा महिलारिमोननि सरकारा। 2300 करोड़ थाइसे थाइनै नङा रायजोफोर। 2300 करोड़ दाहार। बेजों जों दायो सरकार सालायनांगोन। नाथाय जों आइ आफा रायजो राजानि अननाय आरो बोर सारस्रिनायाव बेफोरखौ सौसिजोबलांनो हानायनि लामाया जोंहा दङ। मैयायो फार्स्ट जोङो एसेम्बलि हलाव थांबाय। गोदान देरहानानै थांनाय। जोङो सानदोंमोन बेवहाय मोजां मोनसे पवित्र जायगा गोथार जायगा मोजां सावरायनाय जायो। हारि दानायनि ओनसोल जौगानायनि थांग्रोमोना बिराद दादागिरि। बाथ्राखौनो बुंनो होआ। फारसेथिं गणतन्त्र होननानै बुङो फारसेथिं बिराद दादागिरि। बिगुमायाथ' दादागिरियानो बिबनाङाबो दादागिरिबावसो। ओरैबायदि आसरित। बिगुमै बिबनां लोगो नांनानैनो हारिखौ सालायनो नागिरो। खिन्थु ओरैबायदिबाव दा बिगुमैनियाबो केन्सेल जानो हायो बिबनांनियाबो केन्सेल जानो हायो। नमिनेशन होनाय समाव बिगुमायाबो माखासे गोनां डकुमेन्टफोरखौ इलेक्शन अफिसाव साबमिट होआखै जेखौ जों मोनजोबबाय दायो। आरो बिबनाङाबो नमिनेशना होबाय फेब्रुवारियाव नभेम्बर माससिम दरमाहा लादों गभर्नमेन्टनि बिबनाङाबो। दा बेहाबो खिन्थु केन्सेल जानांगोन। दा नंखायनो मोजां मानसिया सलायथों जोंहा बुंनांगौ गैया। मानि बेलाय सानफ्रोमबो दादागिरिखौथ' जोंबो खालामनो हायो नङा होमबा? आङो दुरबलबा फंनै सौजागोन खिन्थु आं गथ' गंसे सौनो हागोन ना? खालि सौलायनाय नांलायनायनिल' खोथाखौ बुङोबा। नाथाय हारिखौ मानो नांलाय खमलाय सौलायनायजों बानायनो नागिरदों बेलाय? हारिखौथ' मोजाङै दानांगोन ना। 17 बोसोर नोंनो जि खामानि मावनो होयो मावबाय।
नों जिरायो, नों गसङो, नों मोसायो, नों रंजायो, नों जिखौबो हय हय होनना बुंबाय जाथिया। आरो दिनै नोङो गासै गोरोन्थि मावजोबगोन, जाथिया मेगन मिसिना हय हय होनांगोन। जोङो बै साफा सानै बिथांनि माने मा लेफ्ट राइट जाग्रा लोंग्रा जाथिय लिडार बायदि नङा जोङो। जोङो थार खोथार नंखायखौ नंखाय होनना बुंनोसो खामानि मावनो फैदों।